दिनै 10 नभेम्बर हो दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइनि जोनोम सान जारिमिनारि अरायथा गोसोखां सान जै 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 अमलाराम शिवराम बिहुरामनि जै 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 बर' हारिनि जै दिनै 10 नभेम्बर हो दिनै 10 नभेम्बर बावनो हाया जों नोंसोरखौ अराय सम अमलाराम शिवराम आरो बिहुराम बावनो हाया जों नोंसोरखौ जोनोम सान बे जोनोम सानखौ जोंनि हावराघाट दख'रानि बेंकआव थानाय जालुगुथि गामियाव सानसेनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। दिनैनि बे दिनाव हाबाफारि लानाय मथे हाबाफारिफोरा फारि फारि जोबलांबाय। दा दङ जोबथारनायाव डेलिगेट। दा डेलिगेटखौ जोङो गिबियावनो बर' थुनलाइनि जोनोम सान बायदियै जोंबो बोसोरारि मोनसे डेलिगेट लादों। लोगोसे हावराघाट दख'रा मोखां आफादफोरनिबो जयैनो बेयाव डेलिगेट जागोन। नुजाफैनो हानाय गोबां गामिनिफ्राय दैथायहरजानाय थान्दै kalian namanya kembali? लोगोसे हावराघाट ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद फरायसा आफाद गथाय समाज दिनै बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोनो थाखाय पान्जाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बे गामिनिनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै आंखौ बे डेलिगेटनि बेखेवथि आलासि हिसाबै लेंहरदों आरो बेनि थाखाय आङो